ओइ बिमा बहा दंफालाय साहा खापसे फुदुंना लाबोलाय गोथावनो साहा लोंनो लुगैदोंलां। औ फिफा गाबज्रिदोंमोन नामा नोङो आंखौ? आं दसे थासिबाय थानाया बारा मोजां खोनास्लाबासै आङो। मानोबामोन फिफा? आंनो साहा खापसे फुदुंना लाबो होनदां एसे गारामाखौ बोरैबा मोनदों आङो गगासो मोनहां मोनदां साहा खापसे हाइजें होननानै फुदुंना लाबो बिमा। दे होनबा दसे जिरायदो फिफा आं फुदुंना लाबोनि। गारामायानो एकदम खोलागासिनो दङ दाख्लै अखा सिजाना साथाखौबो लांफानो बावबाय नालाय अखा सिजाबोबाय आङो गगासो मोनसिगोन बायदि मोनबाय बिरादनो। बिमा दै गुदुंबो गिलाससे फुदुंना लाफा दे। जागोन फिफा दसे नेथ' र'। गाव उरि या एसे पक्र उरि गावदो माबार गावदो। एकदम डिस्टार्बथार बिसोरजों गेलेनायावबो सान्थि गैया जेरावबो सान्थि गैया बे दाउला माखासेफोरजों साला मालाय गेलेनायावसो फन हरलायबाय सालाफ्रा। मा जालायखोब्रा नोंसालाय गेलेनायफ्राव डिस्टार्बनो टाइम गैया नामा नोंसोर फन हरनायनि? मा जाला टाइमाव फन खालामबाय थायो नोंसोरलाय? सालाखौ बे टाइमाव गेम गेलेनानै मिथिखायो नोंसोरो आरो फन खालामबाय थाबावना नोंसोर आंखौ डिस्टार्बनो मिथिखानानै फन खालामखायो नामा नोंसोर आंखौ होमबालाय? माबालै बस बाइक गंसे बायदों नालाय आङो ओमफ्राय दा बिनिनो एसे फिसा पार्टि दङ। बुलेट लायबाय आं दहाय बुलेट औ ओमफ्राय दा बिनिनो मोनसे फिसा पार्टि दङ दा नोंथाङाबो नुजाफैनांगौ मिथिबाय? बा मालाय नोंहासो खिग्रमा मालाय गोदान मोनदों एबारथ' नोंना हिनजावा बाब दांखलायनो हानाय नंला माथो नोंखौ बांसिननिफ्राय बांसिन अनबावसिगोन माथो खिग्रमा। दे थांगोन आङो फैदायो ओमफ्राय खयथायाव जाहोगोन? दा 7टासोआव नुजाफैदोब्रा एसे सिरां बारां खालामनोसै आंबो नै दखानाव थांनो ओंखारदों बेदर लायनो ओमफ्राय सिरां बारां फैबानो जाबाय आं गासिखौबो खबर हरखाजोबखाबाय आङो। दे बिदिब्लालाय आं गेम गेलेगासिनो दङ दोनथ' होमबा ना? दे बस खोन्थाहरबायलै उनाव फैया दा होननानै बुंखा। दे होमबालाय दोनदो। मालाय बेहासो बुलेट गारि मोनबोलायबाय आंहासो बिनि सिगां बिबाय थादोंमोन न'आव आंहासो मोनाखै ओमफ्राय मालाया बिहा मालाय हिनजाव लानानै उराय लांबा आंहा नायख्र' नायबाय थानोसै बे स्कुटि गेग्रेबावखौनो लानानै थांसै आङो लासिंसिंनो मालाय गासिबो मोजां गारि लाजोब्बाय आंल'सै मोनिया दिनै गवालै आंजों नांगौ एकदम रागायासो जोंखोथारलायबाय आंहा नै मालायनि खोथा खोनानानै साला होनो हायाबा मानो थांदों बिसोर साला गथ' गथाय बालि दिनै आं खनसे ज' नायगोन आङो बिसिनाव दिनै आंनो होनो हायाबाथाय न' सगारनानै खारगोन आंबो। आं गारि गोदान नांगौ दिनै नांगौ आंनो। हाब मा इसिबां खाब्रांब्रा मा रायलायनाय जादों बे नोंनिबा हा? आंनो गारि गोदान नांगौ गारि गोदान खोनायाखै नामा खोमाया आं मा बुंदो? मा गारिखौ बेबायदि नांगौ होननानै बुंब्ला मोनो नामा हा? आं जेबो मिन्थिया ओमफ्राय आं दिनैनि दिनाव आं गारि नांगौ आंनो नोंसोर बहा लायनानै होफैनो हाया आं जेबो मिन्थिया आं नोंसोरखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों आंनो गारि गंसे गोदान नांगौ होननानै मालायफ्रा गासिबो गारि गोदान लाजोबो आंनि लोगोफ्रा ओमफ्राय आंहा गारि गेग्रेग्रेखौ लानानै बेरायबाय थानांगौ नामा? मालाया मोजां लानानै बेरायो ओमफ्राय आंहा बे मैला स्कुटि गेग्रेग्रेखौ लानानै बेरायबाय थानोसै लाजिया नामा आंहा मान सनमान गैया नामा हा? मालाय लोगोफ्रा गासिबो मोजां लाजोबबाय गिदिरनो। मालायजोंलाय मानो रुजुदों नोंलाय? मालाया दङ लाख थाखा फैसा नोंहा माबा गरसे दंजायो ना हा? बिबानो मोननाय। आं जेबो मिन्थिया मिन्थिबाय आंनो गारि नांगौ आरो बेबो दिनैनि दिनाव नांगौ आंनो। हाब मासि अख्रालै बेलाय दिनैनि दिनाव नोंनो गारि नांगौ होननानै बुङोब्ला आं बबेनिफ्राय मोननानै होफैगोन? हा बे गारियालाय माथो जाखो? अबे गारि? बे गेग्रेग्रे गारिया बे फुराना गारिखौनो सालायबाय थानोसै आङो हा? नोंबो सालायो आंबो सालायो गासिबो सालायजोबो बे गारि गंसेखौनो लासिंसिंनो आहा मान सनमान गैया नामा? आहा मान सनमान गैया मालाय लोगोफ्रा गासिबो मोजां गारि लाजोब्बाय ओमफ्राय आंहा बे गारि गंसेखौनो न'खराव साब्रै मानसिया सालायो बेखौ लानानै सालायबाय थानोसै आङो लासिंसिंनो आं मोनथिया आंनो दिनै गोदान नांगौ। अबे गारिया गेग्रेब जाखो हा? अबे गारिया गेग्रेब जाखो? मैया दाख्लैसो बायनाय गारिया हा? आरो बारा मानसियानो सालायखाया माथो बेखौ आंसो मालाबा हाथाय बाजाराव थांबा लाङो बिनानावाथ' दांखायानो हा? आरो नोंमायानो सालायनो रोंखायानो बेखौ नोंनि थाखायनो बायखादों आङो नों सलायाबालाय सोरथो सलायगोन बेखौलाय हा? गारिया मोजाङैनो दङ मानो गारि गोदान नांबावगौ नोंनो गारि हा? आं बे हिनजाव सालायग्रा गारिखौ आं सालायबाय थानांगौ नामा हा? हिनजाव सालायो बेखौ हिनजाव मानसिया सालायो बेखौ हौवा मानसिया सालायो नामा? आंनो नाङा बेखौ आंनो गोदान गारि नांगौ। अबे गारिया हिनजाव सालायग्रा जाखो हा? बे स्कुटियालाय माथो बयबो बोराय सिख्ला सेंग्रा गासिबो सालायजोबोलाय हा?
अबेलाय बे हिनजावनि नाम दं नामा हिनजावल' सलायग्रा होननानै माथो गासिबो मानसियानो दुनियायाव बेखौसो बांसिन सलायोलाय बेसो बांसिन फेमास जागासिनो दंलाय आरो अबे गारि नांबावगौ नोंनोलाय नोंनो होनबाय गेमस्रिनि बायदि गोमोमो स्कुटि नांगौ होननानै बुंनायलाय ओंखायनो नोंनि गेमस्रिनि बायदि स्कुटिखौनो होबाय आं बिनानाव मालाबा सालायनो हाथों होननानै दाना गावनो लायनो थिनबाय लायबायबो आङो न'खराव बयबो एसे मालाबाफोर इमारजेन्सियाव बयबो लांनो हागोन होननानै दाना नोंनो गोदान नांगौ जालायबाय मा गारिखौ बिबानो मोनो नामा गारिखौ बिबानो मोनो बिफां दं नामा आंहा थाखानि बिफां दङ बे बिबानो मोननाय बिबानो होफैनो हानाय आं जेबो मिथिबाय आं गाबोननो नांगौ गारि बायनो फैसा हाब मास इमब्रालि बेलाय बेबो सालायजायोलै बाबा बेबो सालायजायो बेनो मोजाङैनो दङ हा मानोथो गारि गोदान नांबावगौ जाखो नोंनोलाय बेनो मोजां बेखौनो सलाय आं सलिया बेखौ आं साखा खब्रै गारि नांगौ आं मिथिया आंनो गाबोन गारि बायनो फैसा नांगौ गाबोन दिहुनना हर आङो नोमफाखौ फानहैदो बिदिब्लालाय नोंखौ फाननायनि खोथा नङा मिथिबाय बे सम्पथियाबो नोंनि नङा मिथिबाय बे सम्पथियाबो आबौनिसो मिथिबाय बारा खोथा बुंनाङा नोङो बाहाय नुदो बिमा नुदो नोंसोरनि आखलखौ नुदो माबायदि हा गाबोन दिनानो फैसा नांगौ आंनो मिथिबाय हाब मासि एमब्रालि बेलाय है थांदो बहा थांदो नायनो बाथारबाय आङो बहाय थांदो गाबोन मोनाबा नाय नोङो मा खालामगोन आङो नुदो नोंसोरनि आखलखौ माबायदि नायना ला आरो खांबा बेबायदि फिसा